रन्जन दैमारि जोहोलाव बिथाङा गलाम नङा, लेबार हारिनि मानसि नङा। रन्जन दैमारि सारनि सायाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल बिथां गेदेरमा सार डक्टर अजित बिथाङा माखासे खोथा बुंदों। आरो लोगोसे नोंथांमोना बर' रायजो राजा जानानै बा जों गासैबो बेखौ मिथिनानै लानाया गाहाम। बिथांनिफ्राय बेसेन गोसा बिबुंथिजों लोगोसे मा मा राव ओंखारदों आरो नाब्ला सारनि सायाव बिथाङा मा बुंदों। United Forum of Ex-ANDP बिथांमोननि बे नैथि गायसन सानाव फैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। आङो जोंनि जोहोलावफोरखौ, जोंनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो बुंगोन, जोङो दिनै बे कम्पिटिटिभ मुगायाव इन्टेलेक्सुयेल कालसारखौ लानानै जोङो जौगानांगौ। बड'फाया जिबायदि फिल'सफि जोंनो होलांदों, महात्मा गान्धीया जिबायदि फिल'सफिखौ जोंनो होलांदों, बेखौ लानानै जोङो आवगायलांनांगौ। "United we stand, divided we fall" बिदि मोनसे राव दङ इंराजियाव, बे जोबोरै ओंथि गोनां। आङो बुंगोन, जोंनि आइमोनहाबो, जोंनि रायजो राजाफ्राबो दिंखिया मुथासे फाननानै माहाजोन जानायनि सिन्थाखौ खालामनांगौ, खामानिखौ मावनांगौ। नाथाय जोंनि रायजो राजाफ्रा बर' हिसाबै, बर'आ जिहेथु जोंहा राजा दंमोन, रायजो दंमोन, जोंनि बर'फ्रा गलाम नङा, लेबार हारिनि मानसि नङा। बेखायनो आङो बुंगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों, जोंनि बर'फ्रा जाहाथे रावनिबो गलाम जाया। गावनि आथिंनि, आखाइनि, मेगननि, मेलेमनि, खर'नि, गोसोनि जि गोहो, बे गोहोखौ लानानै जोङो, इन्टेलेक्सुयेल पावारखौ लानानै जोङो मोनसे चेन्ज लाबोनांगौ। आरो जोंनि रिभलुसना revolution for peace, revolution for change, revolution for right and revolution for survival, बिदि हिसाबै जोङो खामानि मावलांनांगौ। आरो दिनै बे मेलाव फैनो मोननानै आङो नोंथांमोननि चेनेलजों आरो बुंबावगोन, आङो जाय जोहोलाव बिथांमोनहा गावनि जिउखौ बावसोमलांबाय, बियो बर' हारिनि थाखायनो। जाय बिमाया गावनि मेगननि सिगाङावनो गावनि फिसानि जिउखौ बावसोमबाय, बियो बर' बिमानि रैखाथिनि थाखायनो। आरो दिनै गोबां जोहोलावफ्रा जेल सिङाव दङ, मेगन मोदै हुगार हुगार बिथांमोनहा खोमसि खथायाव दङ मोनसे गिदिरथार सिमांजों। बिथांमोननि जिउआबो जाहाथे मोजाङै थायो। आरो सोरखारनिसिम आं खावलायगोन, जाय जोहोलावफ्रा दिनै जेल सिङाव दङ, बिथांमोनखौ जाहाथे आयेन बादियै नायबिजिरनानै रैखाथि होयो, उदां अख्राङाव लाबोयो, बेखौनो आङो खावलायदों। आरो बेनि थाखाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो खौसेयै मदद होनांगोन। जोंहा दिनै जोंहा राव दङ, थुनलाइ दङ, हारिमु दङ, बिदि होननानै जोङो अलसियायै थाबाय थायोबा जानाय नङा। जाय रावखौ जोङो बुङो बे जोंनि बिमानि राव, बे बिमानि रावानो बयनिख्रुइबो गोदैसिन राव होननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों। रन्जन दैमारि जोहोलाव बिथाङाबो बुंलांदों, जोङो मोनसे थांखियावनो थायोब्ला, मोनसे सिमांखौनो जों नुयोब्ला, मोनसे हारियावनो जोङो थायोब्ला, जोङो सैथोआव थायोब्ला, जोङो गावजों गाव फोथायलायोब्ला, बुहुमनि जायखिजाया सुथुरानो जोंखौ बोखावनो हानाय नङा, जोंखौ फेजेननो हानाय नङा। बेनि गेजेरावनो मोनसे सोंथि सार, इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ दासिम जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरनि गनांगौनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, बेखौ जोङो आवगायबाय थादों होननानैबो जों मिथिनानै मोनबाय थादों। बेनि गेजेराव बावैसो सान सिगां 15 अक्ट'बराव एनडिएफबि बारग' एनडिएफबिफोरा गोदानै मोनसे आफाद दाबावबाय। बे बेलायावहाय सासे सांग्रां नोगोरारि हिसाबै मा फोरमायगोन सारा? बे बेलायाव आंहा गियान गैया जे गुबुन मोनसे आफाद जोनोम जाबोदों होननानै। आङो बेखौ मोजाङै मिथिया। आङो बेखौल' बुंगोन, "United we stand, divided we fall." जोंनि गेजेराव मोननै मोनथाम आफाद जोनोम जाबाय थायोब्ला बियो दुखुनांथावनि बाथ्रा। Thank you. गोजोन्थों। बरिया।